हाय लोगोफोर गिबि गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि खुलुमनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय स' आङो नैबे समावहाय दङ जोंनि बर'नि मुंदांखा जों बयजोंबो सिनायजानाय जोंनि सावथुन मुलुगाव सासे महरगिरि एबा फावगिरि हिसाबै सिनायजानाय जोङो आदा नेरसोन बसुमतारी बिथांनि न'आव आं नैबे समावहाय दङ स' आदाखौ आङो गिबियावनो आंनि अबंसा ब्लग चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय खुलुमबाय आदाखौ नैबे समावहाय आङो गिबियावनो गावनि आबुं सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय खुलुमबाय आं नेरसोन बसुमतारी आंनि गामिनि मुङा जाबाय टुटलापारा आरो डिस्ट्रिक्टआ उदालगुरि गोग्लैयो आरो गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अबंसा ब्लग चेनेलखौ आं बरायबाय अके थेंक इउ स' आङो नैबे समावहाय मोनथिनो लुबैयो जे आदाया बबे समनिफ्राय फाव खालामनो जागायजेनदोंमोन आङो बै सिनेमा लाइनाव आरो जोंनि सावथुन मुलुगाव हाबनाया जाहैबाय 2010 आं 2010आव फार्स्ट आंनि गिबि एलबामखौ बानायजेनदोंमोन थागोन र' जेनेनानै आंमोन बे एलबामनि मुङा ओमफ्राय आदाया गोबां एलबामबो खालामबोबाय स' आरो बेजों लोगोसे सावथुन फिल्मावबो आगान होबाय स' बिदिनो नोंथांखौ इनकारेज होगिरि एबा थुलुंगा होगिरि हिसाबै नोंथाङा सोरखौ मानियो बिदि बुङोब्ला फार्स्ट आंखौ थुलुंगा होग्रायानो जाबाय बै लाइनाव हाबनायनि थुलुंगा होनायानो जाबाय फार्स्ट एलबामनिफ्रायनो स्टार्टिं खालामबोनाया जाबाय भुपेन्द्र दैमारि बे डाइरेक्सनबो खालामो बेनिफ्राय करिय'ग्राफि जोंनिनो दा जोंनि हम प्रडाक्सनखौ बेनि थ्रुयैनो जों सालायनो हादों दावगालांहोनो हादों माने बे सारनि अनगायैबो हम प्रडाक्सननिफ्राय गोबां थुलुंगा मोन्दों नोंथाङा जोबोद मोजां माने हम प्रडाक्सननिफ्रायबो गोबां थुलुंगा मोननाया बेयो माने जोबोद मोजां मोनसे खोथा स' बेजों लोगोसे आदाया एलबामनिफ्राय फैनानै सावथुनाव एबा फिल्माव आगान होदों स' एलबामनिख्रुइ फिल्मा मोनसे एसे जुदा जाहैयो स' बिदिहायनो नोंथाङा बबे मोनसे फिल्मखौ गिबि फाव खालामदोंमोन आंनि गिबि सिनेमायानो जाबाय बोराइ बाथौनि महिमामोन आं बेयावनो गिबि आगान होजेनदों बयजोंबो अनसायजादोंमोन बे फिल्माथ' जों बयबो मिथिनायाव गोबां अनसायजादों स' जोबोद मोजां आरो बोराइ बाथौनि महिमाखौथ' सिगाङाव खालामलांखाबाय स' बेजों लोगोसे जेब्लानिफ्राय जागायदोंमोन सावथुन मुलुगाव आगान होजेनदोंमोन बैनिफ्राय आथिखालावलागै बेसेबांसो फिल्माव नोंथाङा फाव खालामबोदों कमसे कम दा 12-13सो जाहैबाय बिदिब्ला 12-13नि गेजेराव गोबां एक्सपिरियेन्स मोनबोदों स' बिदिब्ला बै जागायनायनिफ्राय आथिखालावहायलागै एक्सपिरियेन्सआ बोरैहाय फिल खालामो नोंथाङा जोबोर मोजां दा आगोल जेब्ला आं आगान होजेनदोंमोन बै समाव टेकनिकेलि एसे प्रब्लेममोन जोंनि बर' इन्डास्ट्रियाव बांद्राय आपग्रेड जायाखैमोन ओमफ्राय फैयै फैयै दा जों दा प्रेजेन्टलि जा खामानि मावबाय थादों बहुद आपग्रेड जाबाय बेनि थाखायनो जों दा बहुद सोलोंनानै एबा सोरनिफ्राय जों थुलुंगा लानानै गावनि टेलेन्टखौ खोन्थिनो थाखाय जोंबो गावबो एलार्ट जानो थाखाय रेडि जानांगौ जायो स' जों मिथियो माने आदाया गोबां एक्सपिरियेन्स मोनबोदों आरो दिनैसिमहालागै गोबां फिल्माव बिथाङा फाव खालामबोदों स' बेनि गेजेरावहाय एसेब्लाबो एक्सपिरियेन्सखौ जोङो मोनो स' आदानिफ्राय मोनथिबाय सिगांनिख्रुइ आथिखालाव एसेब्लाबो आपग्रेड जादों जोंनि जे सावथुन मुलुगाव स' जोबोद मोजां आदाया बै समनिफ्राय आथिखालसिम खालामबोबाय स' बेनि गेजेराव नोंथाङा बबे मोनसे रलखौ माने बांसिन मोजां नाङो बांसिन खालामनानै दा आङो जिखिनि खालामबोदों दा खालामखांनायनि मादाव आं मोजां मोननाया जाबाय आं एसे ड्रिंक जेब्ला आं फेनायनि एक्टिं खालामो आं आरो एसे नेगेटिभ रलखौ बांद्राय मोजां नाङो एक्टरब्लाबो एसे नेगेटिभजों थांग्रोनानै बै रल बिदि रल मोनोबा आं मोजां नाङो आरो दा आं जुदि प्रेजेन्टलि सोरबाफोर साइक'नि एक्टिं जुदि आंखौ माबा खालामोब्ला बुङोब्ला बिदि एक्टिं दङ होनब्ला आं साइक'नि एक्टिं खालामनो लुगैगोन एसे पाग्लामि फाग्ला टाइपनि आदा फाग्ला बिदि खालामनो लुगैयो नेगेटिभखौ बांसिन मोजां नाङो आरो जोबोद मोजां जों बांसिनानो नेगेटिभ रलखौथ' बयबो मोजां नांखागोन नेगेटिभ नङाब्ला जाखाया स' जोबोद मोजां बेजों लोगोसे आदाया दा आथिखालाव माबाफोर फिल्म शुटिं एबा फाव खालामगासिनो दं नामा बबेबा फिल्म नैबे इयाराव दा मायाबिर होननाय शुटिं आंनि सोलिबाय थादों बे 40% थांबाय रौतानि प्रडाक्सन बे प्रडाक्शननि बिगोमायानो जाहैबाय मीना बाग्लारी बेनियाव
बिनि प्रजेक्टआव दा खामानि मावगासिनो दङ आरो आं देग्लाय मोनथाम प्रजेक्ट लादों दा हायोना हाया सम मिलायनो दा मोनसेयाथ' जागासिनो दङ दा आरो मोननै दंबावो गावनिनो हम प्रडाक्शननि मोनसे दङ बे मुभिनि मुङानो आफा जागोन बेनिफ्राय आरो मोनसे चिराङाव बुंनानै दोनदों खिन्थु दाबोसिम शुटिंखौ लानाय जायाखै आंनिया बे मोनसे शुटिंआ जोबबानो आं चिरांनिखौ खालामनाय जागोन जोबोद मोजां जोङो आसा खालामदों इयुनाव जोङो जोबोद मोजां मोजां फिल्म जोङो नुनो मोनगोन सावथुन जोङो नुनो मोनगोन स' आङो नैबे समाव मोन्थिनो लुबैयो जे नोंथाङा मायावीर फिल्माव बबे आखुखौ लादों आरो बेवहाय फाव खालामनानै नोंथाङा बोरैहाय फिल खालामो गावखौ जोबोर मोजां नांदों बेयाव आंनि जि गेटआप आंनि लुक्सआबो एसे आलदा आं बेयाव दारि गोलाव खालामनाय जादों खानाय गोलाव लानाय जादों बेयाव आङो बै आगोलाव दंमोन जोंनि बर' बिजाबाव दंमोन जों फरायनो मोनबोनाय अमनाथ समनाथ बे स्ट'रिखौ लानानै एसे दानस्लायनानै बानायनाय जादों बेयाव जेब्ला अमनाथ समनाथआव दाउ खर' जानानै राजा जे जायो आं बे राजानि रलखौ लादों बेयाव आं जोबोर गोजोननाय मोन्दों बे रलखौ मोननानै आं दा गोसो जोङो बै समावहाय जेब्ला जोङो लेखा फरायदोंमोन अब्ला बै समाव जोङो मोन्दोंमोन अमनाथ समनाथनि जिहेतु स्ट'रि बेखौ जोङो फरायनो मोन्दोंमोन दाउ खर' जालायनाय सेलायलायनाय बैफोरखौ जोङो मोन्दोंमोन स' बे फिल्मखौ जोङो जोबोद मेहेरगोनाङै जागोन होननानै जोङो आसा फारियो जोङो फैबाय थागोन साननैसो उनावहायनो जोङो नुनो मोनगोन आदायाबो गोबां जोबोद मेहेरगोनां एबा मोजां रोखोमै फाव खालामदों होननानै जों आसा फारियो स' आदाया आथिखालाव गोबां माने फिल्म खालामबोबाय माने गोबां मोनथिबोदों माने फाव खालामबोनानै स' बेनि गेजेरजों आदाया माबाफोर बुंनो सानो नामा जे आथिखालाव जि थासारि जोंनि फिल्मनि एबा हारिमुनि जि थासारि बेनि सायाव बेनो दा जों दा सावथुन मुलुगाव दङ जेला जों सावथुन मुलुगखौ जोंनो गोजौआव लांनांगोन आरो जोङो जाबायदि सिनेमा मोनसेया बोरै जायो आरो बोरै जानांगौ जों बेखौ नाजानाया जोंनि दायथ' दङ जोङो बानायबानो सिनेमा जाया जोङो गुबुननि फिल्म आरो जोंनि फिल्म जाहाथे कम्पेयार खालामलायनो हालायै जोंनिया बिसोरनिफ्रायबो गोजौआव थांनाय मोनसे जों दा जे बर' सावथुन मुलुगखौ जों मुंदांखा खालामनाया जोंनि थाखाय जोबोद गोनांथि बेनि थाखायनो जोंबो नाजागासिनो दङ जोङो जिखिनि जोङो सोलोंबाय थादों जों डाइरेक्टरफोरनिफ्रायबो बहुत खोथा सोलोंनानै जों बेफोरबायदि एक्सपिरियेन्सखौ लादों आरो गावनिफ्राय माबा ओंखारो नामा बेफोरखौ जों नाजागासिनो दङ बेनो आरो आंनिया माने जोङो दाखालि साननैसो सिगाङाव माने फेसबुक एबा मोखां बिजाबाव जोङो नोंथांमोननि एकाउन्टनि गेजेरजों जों मोन्थिनो मोन्दोंमोन नोंथांमोना माने दार्जिलिंसिम थांनाय जोङो मोन्थिनो मोन्दोंमोन खौरां मोन्दोंमोन स' बेवहाय दार्जिलिंआव थानाय जोंनि जि बर'फोर बे बर'फोर जों नोंथांमोनखौ बोरैहाय रिसपेक्ट खालामदोंमोन बोरैहाय बिथांमोना नोंथांमोनखौ बरायदोंमोन बेनि सायाव एसे फोरमायनो हागोन नामा दार्जिलिं बहुत मोजां मोनदों बेयाव थांनानै बिसोरनि जाय आफाद दङ बेयाव मोनसे बर' आफाद दादों बिसोरो जोंनि गावनि हारिमु आरो गावनि जोंनि ट्रेडिशनेल ड्रेस बेखौ बिसोर गाराखै आरो रावखौबो गाराखै रावा एसे आलादा जानो हागौ खिन्थु बर'खौनो रायज्लायगासिनो दङ बिसोरो आरो बहुत रिसपन्स होदों जोंखौ इनभाइट खालामदोंमोन आरो बेजों लोगोसे जों बोराइ बाथौनि मुहिमा आंनि फार्स्ट जि सिनेमा 2015नि बेखौबो बिसोरो खोन्थिनो थाखाय बैयाव लानानै थांदोंमोन खोन्थिदों जोबोर मोजां मोनदों बिनि जायगानि मानसिफ्रा आरो जोंखौ जाबायदि वेलकाम खालामदों जों बुंनो हाया वर्ड गैया बहुत रिसपन्स मोनदों बेनि थाखाय आङो बहुत थेंक इउ होदों बिसोरनि जायगाखौ आरो जों जे बर' बिसोरो जोंनि आलदा गोजानाव थायोब्लाबो जोंनि हारिमुखौ लाखिगासिनो दङ बिसोरो जोबोद मोजां जोङो नैबे समाव मोन्थिनो मोन्दों जोंनि आसामनि बायजोआव थानाय एबा जोंनि नेपालनि जिहेतु बर'फोर एबा दार्जिलिंआव थानाय जायफोर बर'फोर बिथांमोना जोंनि आसामनि जोंनि बड'लेण्डनि सुबुंखौ गोबां रिसपेक्ट होयो जोङो बेखौ मोन्थिदों जोंनि हारिमुखौ अनसायो बिथांमोनाबो जों बेखौ मोन्थिदों स' जोबोद मोजांनि खोथा स' जोङो बिथांमोनखौ साबायखर होयो जे बिथांमोना दासिम जोंनि जि बर'नि जि हारिमु बेखौ जोंनि गोजानाव जोंनि माने आसामनि गोजानाव थानानैब्लाबो बिथांमोना जि अनसायबाय थादों स' बिथांमोनखौ जों साबायखर होयो स' रोजा रोजा साबायखर बिथांमोननिसिमबो स' आङो आदानिसिम आङो सोंनो सानो जे नोंथाङा स्टेज प्रग्रामफोरथ' खालामगोन जानो हागौ खालामो बबेबा जायगायाव बैसागोफ्राव आंखौ लेंहरो इनभाइट खालामहरो आरो जुदि बिसोर प्रग्राम खालामफैनांगौ बिदि श' खालामनांगौ होनोब्ला आंबो मोनसे प्लेनिं लानानै आंनि ग्रुपखौ जोंनि जि
बुंनानै प्लेनिं बानायनानै आं प्रग्राम श' खालामनो हायो स' बिदिब्ला जों मोनथिनो मोनदों आदायाबो माने प्रग्रामफोर खालामो आथिखालावथ' जोंहा बैसागो बोथोरा सफैखाबाय स' बिदिब्ला आदाखौ माने फोनांजाब राहाया कन्टेक्ट नाम्बारखौ आदाया होनो हागोन नामा आं होनो हागोन नोंथांनो होनोसै आं स' बिदिब्ला आदानि कन्टेक्ट नाम्बारखौ आङो आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होनाय थागोन स' नोंथांमोना बे फोनांजाब राहाजों आदाखौ कन्टेक्ट खालामनो हागोन स' आङो बेखौबो आं नोंथांमोननि सेराव खावलायनो सानो जे मानो होनब्ला आदामोना सासे फाव खुंगुर महरै गोबां खामानि थायो गोबां खामानि मावो एबा बेस्थ' थायो होनांगोन जोङो स' बेनि गेजेरजों जाहाथे नोंथांमोनाबो आदामोननि टाइमखौ लस खालामनानै होआ जाहाथे नांगौ समावसो नोंथांमोना कल खालामो स' बेखौ आङो खावलायनाय थाबाय स' बेजों लोगोसे आदाखौ आङो रोजा रोजा साबायखर होयो जे आंनि अबंसा ब्लग चेनेलाव दान्दिसे सम होनायनि थाखाय स' जोबोद रोजा रोजा साबायखर स' थेंक इउ थेंक इउ